ना साइकेल আছে না গিয়ার না সাইকেল হ্যাঁ আছে না ওইলে ini gozo Hi friends, welcome to my YouTube channel. जों दिनै जनि हाथायाव बेरायनो थांनो नागिरदों नै जों साथामा सिनायना होब्रा नै जों साथामा जनि हाथायाव बेरायनो थांनो नागिरदों मा नुगोन मिथिया आरो नायलांबाय थाबानो जाबाय लेखासो लेखा आरो सिख्लाफोर रानसै एसे मिक्सार रानसै मिक्सार जागोन दे होमबाथ' माथो भिडिअ बिराद इन्टारेस्ट जागोन माथो मिक्सार मोजां माथो नोंसोरबो नै जोङो दा मेन लामा सफैबाय नामा होनोखो मेन रास्ता फायागलु मा होनो साइकेल गैया नामा थाबायनासो फैदों नामा जोङो गरम पार्टी बेखौनो होनो गरम पार्टी मार्क्स गारबायलै सिख्लाफोर फैदों माथो बाला खेला आं बेक खालामाखैना नङाबा सिख्लाफोर नुगोन जोंखौसो नुगोन जाथारा माथो नोंसोर सिख्लाबो नायनो जाबाय माथो बेलेग गैला सिख्लाबो नायो नामा नै इसोर सानैया मा होनोमोनलाय सिंगोल ना मिंगोल होनदोंमोनलाय सानैबो हा होनबालाय नोंहा सोर आसे नाम खोन्थानो हागोन नामा ओइ आखाइ नुवाखै दिलेट खालामहरलाय जोंना रांखौ बाया गैया दा जोङो रांखौ तिनिआलि बाया गयसु नामा सानथुराम हम लोग का रांखौ तिनिआलि मा मिक्सार जाहैग्रोदो नामा ना मिक्सार जाया ओंखाम जाखानाबो मिक्सार जानो जाबावलाय माथो दुनिया लागसे दिखुनो नै मा थांग्रा लामा मोनलाय स्टेशन दा स्टेशन थांग्रा लामा ओइ मबाइला मा हारसिं ब्लार जालाबायखो फैसा दिसो नांगौमोन एसएससि मा एसएससि अरुणोदय केन्द्र दं नामा सिएसपि दं नामा हा फैसा दिसो दं मा सोनो जानो खै हाजार सोखो नोङो 20,000 बोरैलै 20,000 बायदिसो माथो 200 नै जोंना स्टेट बेंकआ जनायनि स्टेट बेंकआ ब्रान्चआ आरोना जोंनि ब्रान्चआ बेनो सोर नुवाखै एकदमबारे रांखौनि ससे सिगाङाव फैनानै नै फैनानै रांखौबानो खानासिन नैबेनो रायजोफोर सोर नुवाखै जेनेबा जोंनि खाथि गामि खाथिफोराबो नुवाखैना दा रांखौ होनबानो नै बैनो रांखौ नैबेनो आरो डाइरेक्ट रांखौनि खाथियाव नुखा टेनसन गैया नों मा बाइक लागोमोनलै NS 125 ओमफ्राय नोङो या Asus खै लाखनि नोंना बाराङा 2 लाख ओमफ्राय नोंनालाय आंना बिदिनो गुगोलावथ' नायनो आंना गैथ'आ मा होननो दाबो सलिसानो गैथ'आ आङो गाइस नोंसोर इमान हेल्पफुल भिडिअ लाबोनो हायाबाबो फिसा लाबोनो सेस्था खालामबाय थागोन इमानथ' हेल्पफुल भिडिअ लाबोनो हायाखै आङो जेनेबा दा खोन्थाबाय नर्मेल लाबोयो आरोना जेनेबा दा बे मा होनो स्टेट बेंक ब्रान्चखौनो खोन्थाबाय दा गैया नालाय मा होनो बेखौनो खोन्थानांगोन अब्लाबो जोंनि जायगा खोन्थागोन आरो जायगाफोरखौ खोन्थालांसै
माबायदि जोंनि जनाय एरियाखौ आं जनाय एरियाखौ देखायनो सेस्था खालामगोन ना जों साथामा नामा जोंनि जनाय एरियाखौ लासै लासैनो जोंनि जनाय एरियाखौ जों देखायनो सेस्था खालामगोन मानि थाखाय होनबा जनायाव मामुलि फिसा फिसौ जायगा दंना बेफोरखौ जों देखायनो सेस्था खालामजोबगोन बेसेबां दङ गाइस नोंसोरो आंनि चेनेलखौ जाय साबसक्राइब खालामो साबसक्राइब खालामला जेरैखौ दा ओजोंहाय साइडनि मा होनो क'क्राझार साइडनि जिखुनु गफुरिफोरनि साइडनिफोरानोथ' दा जोंनि जनाय एरियाखौ सोरबाफोर नुवाखैना दा बेनिखायनो जायफोरा सोरबा फैनो हानायफोराथ' फैनो हादों ओमफ्राय सोरबाथ' बेरायनो हायाखै नालाय ओंखायनो आङो देखायनो सेस्था खालामगोन आरो फिसा फिसौ जेसेबां जायगा दं देखायनो सेस्था खालामगोन आंनि चेनेलखौ बयबो साबसक्राइब खालामला जाहाथे बयबो नुयो ना मा होनो गाइस जिउनि जारिमिन नोंजों रनसायगोन लिरगोन आं अराय जिउ जोबजासिम जिउनि जारिमिन नोंजों रनसायगोन लिरगोन आं अराय जिउ जोबजासिम जाना लाग्रो र' सारा बुहुमाव नोंखौ रोजायाव नागिरना मोनबाय आंनि मेगननि नोजोराव नोंदि गोजोननि राजखुंग्रि गावनि खालामना मा जानानै मालाय गारिखौ नायनाय जायो माथो नोंसोर गैला नब्लानो आंनि अननाया थारै नोंखौ आङो बेसे बिराद बिन्दास आरोना मिक्सार दखानाबो नायनाय जानो हालायो गारिफोर नायनाय जानो हालायो बिन्दास मा जादों बिसोरो जिउनि जारिमिन नोंजों रनसायगोन लिरगोन आं अराय जिउ जोबजासिम सानैया सेख'लायदों सानैया जोब्बायनो सोरनाबा र' जाग्रा लानि गाइस जोंनिया बांसिनसो मारग' ओइलाय इयो बेसे सिगि जादोंमोन र' मोनाखै जाखांनायखाय भिडिअ मोनबाय नै आगैमोन फैदो मिथियालै आंथ' मोसानोसो नोंसोर मा मैदेया आंनि फ्रेन्ड जिउ जोबजासिम मबाइल केसेयाव होलाय अंदर हो गया गाइस खोमजाबाय लै बाल खोमजाबाय वेलकाम टू माय यूट्यूब चैनल डायलॉग मार डायलॉग होना सोर हायतु हो सोर हायतुलै खोन्थालाय बेनि आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम दांबा हायतु देखांबा हे मबाइल केस फैदोंलै बाल ओद खोमजाबायलै बाल ये हस्टेला नै इयो नै filosofi rap enggak karena ini
bisa. Bisa. Lu koma-komi koran. Mila-mili koran no. Gue bisa kan. Tadi cuma mesti lah orang di sana lah. 8 into 11 कितना होता है? 8 होना है सर. जों दा साइकेल लायनो नागिरदों आरो जों साइकेलिं खालामनो हागौ नागिरदों नालाय जेनेबा हागौ नङा जों साइकेल जोंनि गियार साइकेल जोंनि गैया बेसेसो लागोन बेसेसो मागोन जों साइकेलिं खालामनो नागिरदों जों 10 जनसो मोनसे ग्रुप खुलिनो नागिरदों आरो ना साइकेलिं खालामनाय ओंखायनो दा जों मोजां गैया गियार থকা সাইকেল আছে না गियार থকা সাইকেল আছে ন ওইলে ইনি কিছু सानबे खेबसे लायखो इ खेबसे लाय सानबे खेबसे लाय नाय Ini itu ya seno? Oh, gear था साइकिल. वैसे 22,000 ओमफ्राय 23 ini mati na? সাইকেলিং কৰিবলৈ আছো মানে আমি ইয়াৰ কাৰণে চাইছো মানে এতিয়া সাইকেল মানে এনেকুৱা এটা কিবা টিম ওলাব বিচাৰিছে মানে ইয়াত জোনেৰ পৰা আমি itu kostum apa? ini মাত্র সোর কারণে এই বেলে কিবা নাই আর এই আরে ইমি সিস্টেম দিয়া আছে না মানে ইমি সিস্টেম এনিবা হ্যাঁ দাদা ইমি সিস্টেম দিয়া আছে না ভাই ইয়াত যেনেবা যেনেকুৱা ইঞ্চুৰেঞ্চৰ নিচিনা নাই ন নাই ন साफायनायाथ' साफायगोन र' साफायनो ना होमबा दाथ' मिथिखाबाय আমাৰ টিমটো ওলাইছে আৰু ইয়াৰ পাছত চবে কথা পাতি লৈছে আৰু জাষ্ট আজি মানে যেনেবা অলপ ডাঙৰ দেখাৰ কাৰণে সোমাইছে আৰু যাব আহি আছো একমাহ পাছত नैयागै नोंनि हाद्रि बुद्रुलायनाया स' गाइस जोङो दा हाथायनि एसे गोजानाव फैबाय आरोना जेनेबा हाथायखौ बारबाय जोङो जय टाउनखौ
ओमफ्राय साइकेलखौ माबोरै नुदों मोजां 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 जादोंमोन ओमफ्राय दामालाय दामा दामा ओइ दामा 25,000 बे बाइकना मोजांसिनमोन आरोना 23-24 बाबाव ओमफ्राय मा होनो आरो गाइस जेनेबा जोंथ' साइकेलिं खालायगोन ना बै मोनसे टाइमाव जों साइकेलिं खालामगोन होनदों माने जों साइकेलिं खालायगोन आरोना 10 जनसो मोनसे टिम ओंखारगोन ओमफ्राय मा होनो आरो ओंखायनो जाय आंनि चेनेलखौ साबसक्राइब खालामना लायाखै आं मट' ब्लग खालामगोन नालाय नुलांबाय थागोन मोजां मोजां जायगा देखायनो सेस्था खालामलांगोन नालाय बै टाइमावसो एसे गोबाव लानो हागौ गाइस ओमफ्राय दिनै भिडिअखौ एसेयावनो फोजोबनोसै बाय बाय गुड नाइट गाइस